आलुनि मम' रुनानै लाखांबाय बिगुर जिरबाय जिरखांजोब्बाय आरो बिनि उनाव पियास हानोसै पियास हाखांबाय नै ओमफ्रायसो आलुखौ रुनानै लाग्रोखांबाय बिनि उनाव गंगार दुन्दिया होनोसै जेबो गैया बेदर गैया निरामिस बानायगोन आलुनि vegetarian guys vegetarian ना संख्रि होबाय नै एसेनो बिनि उनाव नमक बे माबा बानलु गुन्दै एसे मिर्च पाउडर है ये लाल मिर्च पाउडर ना बिनि उनाव बेखौ सिफ्लेनोसै आरो खाना से खाने के लिए मतलब मन कर रहा है खाना से खाओ ऐसा मन कर रहा है मेरे को आलुखौ सिफ्लेखांबाय नै मैदा दै होनानै नालाय संख्रि एसे होदों आरो थाव होदों बेखौ दा बानायनोसै अभी आलू डालेगा इसमें आलू भाई डेंजर बना दिया इसको नहीं आता भाई इसको नहीं आता भाई आता नाना दोनखाबाय 1 घन्टासो जाबाय नाना दोननाया गला खालामजोबखांबाय नै फिसा बानायबाय दाबदां नानोसै जेबो ना गैया जोंना जेबो गैया नालाय दाखिनोसै बे माबाग्रा ओंखाम संग्रा होग्रा बथलसो गियार बथल जाबाय नै जाहांबाय जेना नायदो अफ्रीका जेन अफ्रीका अमेरिका साउथ अफ्रीका नॉर्थ कोरिया उत्तर प्रदेश डेंजर डेंजर गाइस फाग्ला दिनै बानायखाबाय नै खेरखायावसो लागायगोन गाइस थाव लगायबाय आखायाव नङा एमाव सुरनिफ्राय रास गैयाना जोंना खब नांगौ जाहैबाय मा खालामगोन बेखौ गाइस बेखौ दोनसै ओमफ्राय बेयाव दोनसै ना थारैनो बेखौ दोनसै मोनसे मोनसे ना जिना माबायदि जाखो खोन्था लाय नैबे माबानि जापाननि एखेबारे डेन्जार नुखायो बेखौ नै निलेमानि करियानि बेहा नै लागावबाय मानि बियो माबानिसै बियो केरालानि पाकिस्ताननियालाय बोरै हिन्दुस्ताननिया डेन्जार नों बोरै नामालै माथो गांसे जायाखै बरिया जाबाय आयौ दस्रा खान्थिनि दंजोबो गाइस नै माबाना प्लास गोदि गोला बेनो लास्टआव जों सौदि आरबनि बानायनो नागिरदों गाइसमोन नायदो माबायदि बानायो सौदि आरबना आलुआबो थागसो जाबाय गाइसमोन एखेबारे अफायबा लावदुम जाबाय माबायदि जाखो नायदो लागावबाय माबाना सौदि आरबना आय देबलायबावनायसो एबाराव लांबाय जों न' सिङाव खारबाय गाइसमोन अखायाबो नै बोथोरा फालासो जागोन एखेबारे कारेन्टबो गैया नै एखेबारे खोमसि नुलायखायो होनबाय गाइसमोन नुवाखै गाइसमोन बांद्राय बुरजा होआलै खफ' दावखोनाय बेसेबांल' एसे गुदुं दोननांगौ खफ' ओंखारनायनि बेखौ गोसोआव दोनसै ओमफ्राय बिनि उनाव खोबसै दानिया जों बेखौ एसे वेट खालामसै गाइसमोन सफैबाय गाइसमोन मोनजोब्बाय जोंना नै दहायनो लाबोदो जोंना माबाया मा होनोमोनलाय बेखौ सस थिंख्लांनिसो बेयो लकेल थिंख्लांबाय हममेड बोखारनायसो आं गाइसमोन बाब्रे बोरै इल' नुलायलायदों इल' नुखादों केमेरायावनो इल' र' नै खांनानै दोनजोब्बाय इल' गाइसमोन लाबोबाय
बरिया बरिया नुबाय गाइसमोन दे सोर जानो सोलास्लिम जोबदो होनायबाय बसा जोंनानो माबायदि बस जाबाय मोननै मोनथाम होखायो जोंना खेबनायफ्रा आइफनजों होलाय 13 Pro जों होलाय गाइसमोन गोथावना